जाय रावखौ मर्यादा होबाय जोंनि न'आवनो जोंनि सिथ्लायावनो अखमर फकटिया निउज चेनेल टाइम 8 बाथ्राखौ ओरैबायदि माने खुगा फुवार फुवार बुंदोंना खोनासंना लाया माने एसे मा बखिगासिनो অসমীয়া ভাষা বড়ো ভূমিত চূড়ান্ত অপমানৰ সন্মুখীন হ'বলগীয়া হৈছে অসমীয়া ভাষাত কলা ৰং সানিছে বড়োৱে বড়ো আবে কেলা নসেৰ আগলো মা বাল খালামদोंमोन गोसो दंना गैया गहपुराव সকলে কেতিয়া বুজি পাব যে তেওঁলোক অসমীয়াৰ অংগ কিয় বাৰে বাৰে অসমীয়া ভাষাক তুচ্ছ তাচ্ছিল্য কৰে হেহতে असमिया रावखौ मानि थाखाय साइनबर्डनिफ्राय हुगारनो गोनां जाखो बिनि गासिबो दायनिगिरिया नोंसोरनो आगोलाव खालामग्रोदोंमोन बेफोरबायदि আপডেট লৈ আহিছো কোকৰাঝাৰৰ প্ৰায় মুহূৰ্তৰ খবৰ বিজেপি फंसे बाथ्राखौ फिदिं इमान गोबाव बखिलायनांगोन नामा बखि 15 मिनिट बखिबाय इनो फैफिनबाय थायो निउसआनो মিত্ৰজোঁটৰ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত এয়া আচলতে বড়ো ভূমিত কি চলিছে প্ৰশ্ন কৰিছো আমি বড়ো ভূমিত কি চলিছে আচলতে অসমীয়া বড়ো ভূমিত একো বাল চলা নাই তো যি চলাব লাগে চলিছে এইবিলাক অসমৰ মানুহে এইবিলাক আগতে কাম কৰিছিল বড়ো ভাষাক লৈ কিনে বহুত বেয়াকে কমেণ্ট দিছিল মানুহবোৰ ছাত্ৰ সংগঠনৰ কান্তত এতিয়া ৰাজ্যটোৰ প্ৰতিক্ৰিয়াৰ সৃষ্টি হ'ব যিহেতু অসমীয়া ভাষাত ফলকত কলা ৰং সানি দিছে তেওঁলোকে आरे मेडाम गोसोम गाब फोननायनि जाहोन दङ इनि सायाव मोजाङैनो दिपेन बर' सारा स्टेटमेन्ट होना होखाबाय एसे नायदो याव जोङो इंराजि बिरोधी नङा जोङो असमिया बिरोधी नङा जोंनि बाथ्राया जाहैबाय जे असमिया आरो इंराजिजों बर' रावा बाहायजाफानांगौ मानो होनना बुङोब्ला 2003 बिटिसि सुक्तिनि गेजेरजों बर' रावा भारतनि संबिधाननि 8थि फारियाव बियो जायगा मोनदों 22 रावनि गेजेराव आरो लोगोसे 2020 बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै राज्यपाल बिथाङा आसाम सरकारा बेखौ मर्यादा होबाय दा जाय रावखौ मर्यादा होबाय जोंनि न'आवनो जोंनि सिथ्लायावनो बियो जुदि माने बन्सित जायोब्ला बेखौ जुदि बाहायनाय जायोब्ला बेखौ जुदि गाग्लिनाय जायोब्ला बेखौ जों मालाबाबो माने सहायनो हानाय नङा जाय सिएसटिआ बर' भाषानि हेंथायै खामानि मावदों बर' हारिनि हेंथायै खामानि मावदों बेखौ प्रतिबाद खालामनानै जों बे खामानिखौ मावदों गावनि बिमानि रावखौ सन्मान होयो बे सन्मान होनो गोरों बेयाव अफिसारखौ बेयाव माने एपइन्टमेन्ट होनांगौ पस्टिं होनांगौ जे सोरबाया दिनै माने आयेन कानुनजों जोंखौ सिगिनो नागिरदोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 10,000 जोंनि मावथिफोरा जोङो जेल जानो थाखायबो जों राजि जोङो बिनि सार्भाइभेलनि थाखाय बिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बेखौ फेहेरनांगौ बिनि मर्यादानि थाखाय बिनि मर्यादाया आसामाव बड'लेण्डआव नङाब्ला बबे हादोराव जों मर्यादा मोनबावगोन बबे रायजोआव जों मर्यादा मोनगोन जोंनि थाखायथ' बेबायदि आलादा देश गैया आलादा रायजो गैया थ' लोगोफोर दिपेन बर' सारा बिनि सायाव बिराद मोजां मोनसे स्टेटमेन्ट होनानै थांबाय जाय बिमानि रावखौ मोजां मोनो बे बिमानि रावखौ जुदि सोरबाफोर अपमान होयोबाथ' रागा जोंखागोनानोखा डेफिनेटलि रागा जोंखागोनखौ बयबो मिथिखागौ थ' लोगोफोर बिनि सायावबो एमएलए दुर्गा दास बर' बिथाङाबो मोनसे स्टेटमेन्ट होदों माने निउज मिडियाफोरनि सिगाङाव बुंदों आरोना जाय आसामाव जुदि असमिया रावखौ अपमान होनाय जायोबा बियो ग्रहणजोग्य नङा होननानै बुंदों माने गनायजाथाव नङा होनना बुंदों आरोना खोनासंना लादो एसे নাই কোনো যেহেতু এখন অসমত অসমীয়া ভাষা মুছি দিয়াটো কেতিয়াও গ্ৰহণযোগ্য হ'ব নোৱাৰে অতিৰিক্তভাৱে কোনোবাই এই ভাষাটো যদি প্ৰেছাৰাইজ কৰিব খুজিছে সেইটো ৰাজ্যখনৰ কাৰণে খুব ভাল কথা নহয় আমি थ' नोंथांमोना एमएलए सारनि स्टेटमेन्टखौ खोनासंबाय जानो हागौ बिथाङा माबा बुंदों माने बुंदों आरोना असमिया रावखौ लाजि फोनाङोबाबो बर' रावखौ लाजि फोनाङोबाबो एबा आसामनि जायखिजाया बिमा रावखौनो जुदि लाजि फोनाङोबाथाय माने बिथांमोना स्ट्रि थानाय नङा माने बिथांमोनखौ माने पानिशमेन्ट होनाय जागोन होननानैबो बुंदों आरोना थ' लोगोफोर भिडिअआ दिनैना बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय आङो भिडिअखौ माने बारा गोलाव खालामाखै आङो एसे गुसुं खालामदो ओमफ्राय नेक्स्टआव आं गोलाव खालामनो नाजागोन आरो बेफोरबायदि माखासे जाथायनि सायाव आङो क्लियारिफिकेसन होनो नाजागोन ओमफ्राय आरो मोजाङै एक्सप्लेन खालामनानै होनो नाजागोन आंनि चेनेलाव नोंथांमोना चेनेलाव थाबाय थाबानो जाबाय गोजोन्थों